आं माने माबा आरो क्लास 6 निफ्राय आं नवोदय फरायदों नवोदय क्लास 12 हालागै फरायबाय ओमफ्राय हाई सेकेन्डारि एग्जामखौ होबाय आंनिया हाई सेकेन्डारिखौ होनानै आं बोसोरसे माने जरहाट सुपारहाटीयावहा कचिं खालामबाय आरो बेयाव कचिं खालामनायनि उनाव बे बोसोराव आं निट परीक्षाखौ होबाय निट परीक्षाखौ होनायावहा माने बे बोसोराव आंनिया 454 मार्क्स मोनबाय आरो बोरै फरायामोन बे बोरै एंगेज जादों फरायनाया माने माबा जोंनिया आरम्भ जाबाय जुनावहा आरम्भ जाबाय आरो फरायनाया ओमफ्राय बेयावहा जोंहा बेयाव 11 मार्क कचिं होयो सुपारहाटीयावहा बेयाव जों 11 मार्क माबा खालामबाय आरो फरायबाय बेयाव फरायनानै माने जोंखौ बिनि मानसिफ्रा खिथिबाय आरो जोंनि सारमोना जोंनि मेनेजारमोना जोंखौ खिथिबाय माने मादि फरायनांगौ माने बेखौ खिथिबाय आरो ओमफ्राय जोंखौ बिसोरनो माने सहाय खालामबाय दा बिसोरो गैयाबामोनथ' दिनै आं निटखौ पास खालामनो हानाय नङामोन आरो बेखौनो सानबेसेयाव बेसेबांसो घन्टा फरायनांगौ एबा फरायहोयोमोन आं दा सबनि केपासिटियाथ' माबा नङाना दा सोरबा खम समय फरायबा बिसोरनिया बारा मनाव थायो बा सोरबा बारा फरायबाबो खम मनाव थायो दा जाय जेनेका हायो बिसोरनि बायदि फरायनांगौ आरो दा माने आंनिया मा खालामोमोन जोंहा क्लास आरम्भ जायोमोन माने क्लास आरम्भ 7:30 जायो ओमफ्राय बिदिनो गेजेर ब्रेक मोनो बिदिनो 5:00 जोबो आरो दा बिनिफ्राय क्लास खालामखांनानै सेल्फ स्टाडि टाइम मोनो माने 6:00 आरम्भ खालामोमोन 6:00 आरम्भ खालामनानै 11:30 बिदिसोहालागै फरायो गेजेराव ओंखाम जानाय डिनार टाइम ओमफ्राय माने माबा आरो जाय जेनेका हायो बिदि फरायनांगौ सोरबा जुदि बेलेगखौ नायनानै बेसेबां घन्टा फरायदो बेसेबां घन्टा फरायदो बिदि नङा आरो दा जाय जेनेका हायो बिदि फरायनांगौ आरो दा माने दा जुदि पेरेन्टसफोराबो माने आइ आफामोनाबो सोरनिबा दङबा जुदि निट होबाय थादो प्रेसार होनो नाङा जे बे गथ'आ बेसेबां फरायनो हादो आरो नों मानो बिदि फरायनो हाया बिदि आरो